आदै बे दहाय नोंनि सिगाङाव मा बुंलांनाय खोन्थानो हागोन ना? हागोन आं रावबो खोन्थाया। नाय आदै आं आरो खनसे सोंबावबाय बे दहाय नोंनि सिगाङाव मा बुंलांनाय? आरे आंबोथ' बे बुंलांनायखौनो बेखौनो खोन्थादों। आं रावबो खोन्थाया। कुल नाय आदै जों नोंनि मस्ला मोननायनिफ्राय बारग'नो थाखायसो मोजां सान्स होबावबाय। जों गुन्दाफोरजों मोजांबासो मोजां नङाब्ला बेखौ मोजाङै मिथिखागौ दा। बस नोंनो जोंखौ बिराद थगायबायलै। सिख्लाफोर बायदि होननायखौ बन्द' खालाम। बुं मा थगायखो? नोंथ' जे बुंदोंमोन ना जों गुन्दा नङा होननानै। चुप प्लिज आदै अननानै बे दहाय मा बुंलांनाय बेखौ खोन्थादो। आं मा होननानै खोन्थाबावनो? फिसाला नङाबाबो बाबुमोन होननानै खोन्थादो। आरे आं बेखौ बुङाखै। आं बुंदोंदि बे खिथानाव नंगा मा खोन्थाबावनो। बोराय नोंखौ खिथालाय बाल। नाय आं जि बाथ्रा बुंगोन सैथोखौनो बुंगोन। सैथो नङा जेबो बाथ्रा बुङा। खिथालै खोनासं आं रावबो खोन्थाया। होदोलै बे बोरायखौ।